हाय लोगोफोर दायो जों रायलायगोन मेनस्ट्रुअल हाइजिननि बागै जों बयबो मिथिखागौना हिन्जाव माहारिफोरा मान्थलि पिरियड्स जायो ओमफ्राय पिरियड्स जायोब्लाथाय सोरहाबा रासेस जायो पेन जायो बिराद खस्थ मोननांगौ जायो जिंगासिनांगौ जायो नाथाय आजिखालि बेफोरबायदि जिंगासिनांगौनि जेबो गैला आजिखालि बिराद मोजां प्रडाक्ट ओंखारबाय मात्र जोङो बासिनानैल'सो लानो रोंनांगौ बिनिखायनो दिनै आङो नोंथांमोननो मोनसे बिराद मोजां सलुसन होनो नागिरदों बेनो जाहैबाय everteen सेनिटारि पेड्स आरो बेजों लोगोसे क्रेम रल everteen सेनिटारि पेड्सआ बिराद कम्फर्टेबल बियो जोंनि इन्टिमेट एरियाखौ प्रोटेक्ट खालामो ओमफ्राय बेयावहाय दङ निम आरो सेफ्लावार जाय जोंखौ रासेस जानायनिफ्राय रैखा खालामो ओमफ्राय नैबे क्रेम रल अनआ जोंखौ सानाय मानायावहाय फोनना लाब्लाथाय बियो सानायनिफ्राय रैखा मोनहोयो आरोना बियो जोंनि स्किनखौ जेबो गाज्रि खालामा माखासे बेलेग बुस्थुफोर दङना बेफोरो एसे फुनलाबायबानो मालाबा समाव गोसोम जायो आरो सिथर बेरो मानो इनफेक्सन खालामलाबायो नाथाय बियो बिदि नङा बेखौ जोङो इउज खालामखाबाय थानानै मोननाय नालाय बिराद मोजां बुस्थु बियो आरो सानाय मानायफोराव फोननानै लाबाबो सानाय मानायफोराबो आरामसे मोजाङैनो हामलाङो जोङो जेब्लाबो मोजां प्रडाक्टखौ इउज खालामनांगौ गावबा गावनि देहानि थाखायनो दाना थाबैनो थांनानै सेनिटारि पेड्सखौ बायदो आरो बेजों लोगोसे क्रेम्स रल अनखौबो मोनफाखागोन कम्फर्टेबल थादो लिंकआ डिसक्रिप्शनाव होनाय दंखायो बेयाव थांब्लानो मोनगोन